Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channelआव आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजां दंजोबो। दा गिबियावनो गोजोननाय थाबाय नोंथांमोना अननानै 100k खालामना होबाय। Thank you so much गासिनिसिमबो। आरो लोगोसे फैबाय थानाय टाइमावबो नोंथांमोना जाहाथे सापर्ट खालामबाय थायो आरो गोजौ फारसे दावगानो नोंथांमोना खाबुखौ होयो। स' बिनिफ्राय आसाम फरेस्ट रानिंआ जागासिनो दङ। बेसेबां काट अफ थांगोन, एग्जाम होनो बेसेबां नांगोन बिनि सायाव मोनसे आपडेट लाना फैदों एनालाइज भिडिअ जाहाथे नोंथांमोना एसे एनै आइडिया मोनो आरो नोंथांमोना जाहाथे मोजाङै मोजां इन्टारभिउखौ होयो। दा मेरिट लिस्टआव फैनो बेसेबां नाम्बार नांगोन बा काट अफ थांगोन नोंथांमोननि फिजिकेल टेस्टआव। दा लोगोफोर गोबाव खालामा नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला। स' बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन आंनि चेनेलाव। दा अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना थाबैनो एक्साइज डिपार्टमेन्ट आरो जेल वार्डारनि नोंथांमोना थाबैनो एडमिट मोनसिगोन आरो जेब्ला फैया नोंथांमोना डिटेल्सखौ लाबोगोन एन्ड नेक्स्ट भिडिअ एक्साइजनि आरो जेल वार्डारनि नोंथांमोननि सिलेक्शन प्रसेसखौ फुल डिटेल्स लाना फैबावगोन जाहाथे नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नेयो। अके स' बेनिफ्राय रिलिया मार्चआव जागोन। नोंथांमोना दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामखादो मानोना आसाम फरेस्टआ साडेनलि होनाय बायदि एक्साइज आरो जेल वार्डाराबो थाबैनो होगोन आरो नोंथांमोना जन वाइसआव थांनानै रिलिखौ हैनांगोन एबा गुवाहाटियाव जानायनि चान्सआ दङ। स' मानोना पस्टआ खम। आसाम फरेस्टआव बेसेबां थांगोन जों नायनोसै दानिया माबायदि सिस्टेमाव लागौ एबा लागोन जों बेखौ दानिया नायफिनबावसै जाहाथे नोंथांमोना एसे एनै आइडिया मोनो आरो नोंथांमोना रानिंखौ मोजाङै मोजां पास खालामो। दा बे जाबाय अफिसियेल नटिफिकेसन। दा ग्रेड 1खौ जों रायलायग्रोगोन। गासैबो पस्टआवनो रानिं दंखायो नालाय गासैबो पस्टआवनो रानिं दङ। दा बे जाबाय लोगोफोर पस्टआ 264। बेनिफ्राय नोंथांमोनखौहाय एग्जामनि थाखाय जुदि 1:5 लाङोब्ला अब्ला बेसेबां ओंखारगोन नायदो दानिया नोंथांमोना डिटेल्सखौ नायदो माने एग्जामाव नोंथांमोनखौ एग्जाम लिरनो थाखाय बेसेबां स्टुडेन्ट्स लांगोननो। स' बेयाव नाय बेसेबां ओंखारो 5 × 4 20 थाबाय ओरैहाय 2 थाबाय बेनिफ्राय 1320 स्टुडेन्ट्सखौहाय एग्जामनि थाखाय लेंहरगोन जुदि 1:5 लायोब्ला। आं मानो 1:2 होन्दों होनोब्ला बेबायदि नटिफिकेसनाव दङ। स' बेखायनो नोंथांमोना एग्जाम होनो बेखिनि स्टुडेन्ट्सखौ लेंहरनायखौ नुनो मोनगोन। स' अब्ला काट अफआ बेसेबां थांथावना जों दानिया एनालाइज खालामसै। दा बे जाबाय पस्टआ डिग्री लेभेलनि। अके दा बेयाव 10 पास लेभेल HS पास हाया बेखायनो केन्डिडेट्सआ खम। दा बेयाव बारा एप्लाइ खालामाखै। अके बे मोनसे पजिटिभ नोंथांमोननि थाखाय। अके बे ग्रेड 1आवहाय मानोना बेयाव जोंहा नांगौ माखासे क्वालिफिकेसन आरो बैसोआबो बारा मेक्सिमाम दङ 45 इयार्ससिम। अब्ला स' बेयाव 40 एबा 35नि स्टुडेन्ट्सफ्रा बेसेबां प्रेक्टिस दङ बा खारनो हायो बेखौ नोंथांमोना मिथिखागौ। अके स' बेखौ नायोब्ला बैसोखौ नोंथांमोना नायनै 18निफ्रायनो 45 इयार्ससिम जेनेरेलाव 40 इयार्ससिम आरो नोंथांमोननि माखासे कार्डआवहाय हमना ला AFPF आवहाय 18निफ्राय 25 इयार्स एबा 30 इयार्ससिम मेक्सिमाम। अब्ला बहुत डिफारेन्स दङ। स' बिदिब्ला आरो क्वालिफिकेसनबो दङ। जास्ट बेवहाय ग्रेड 1आव नोंथांमोना डिग्री पासआवल' हायो नालाय बेखायनो बेयाव मेक्सिमाम इलिजिबल जायाखै। अके बेखायनो कम काट अफ थांगोन। दानिया कम काट अफ बेसेबां थांगोन। दा रानिंआथ' नोंथांमोना मिथिखागौ आरो लं जाम्पबो दङ। स' बेनिफ्राय रानिंआ 30 to 100 मिटार्स बेनिफ्राय लं जाम्पआबो दङ। दा नोंथांमोना रानिंआव मेक्सिमाम 12 बेनिफ्राय 11 आरो 13 बेखिनिखौ मोनगासिनो दङ। दा मेक्सिमाम प्रेक्टिस गैया आरो लोगोसे बेयाव माखासे बाथ्रा दङ। ग्रेड 1आ डिग्री फार्स्ट लेभेलनि बेखायनो बांसिन प्रेक्टिस खालामाखैमोन आरो स' नोंथांमोना बारा टाइम मोनखायाखै। दा कमनना 11, 12, 13 बे जाना दङ। मेक्सिमाम 13 मोना बाट मिनिमाम नोंथांमोना बांसिन मोनगोन जेरै 11 and 12 आवहाय। स' बिनिफ्राय लं जाम्पआव नोंथांमोना 17, 18 मार्क्स मोनोब्लाबो दा बेसेबां ओंखारहैयो। स' नोंथांमोनाहाय 19, 20 मोनगोन ना पसिबल नङा मानोना प्रेक्टिस खम जादों बेखायनो काट अफआ हाइ लेभेल थाङा आरो। दा बेखायनो नोंथांमोननिया जास्ट टारगेटआ मा रानिंखौ जास्ट क्वालिफाइल' खालामनांगौ। अके जास्ट क्वालिफाइ खालाम बेनिफ्राय लं जाम्पखौ जेसेबां हायो नोंथांमोना बारबानो जाबाय एन्ड बेनिफ्राय 30 एबा 29 लाबानो जाबाय। दा मानि थाखाय 30 होनोब्ला लोगोफोर लं जाम्पआव एक्सेलेन्ट थांबासो नाथाय एक्सेलेन्ट थांनायाबो इजि नङा मानोना नोंथांमोना एक्सेलेन्ट थांनायाबो इजि नङा। स' बेखायनो 18 एबा 19 नोंथांमोना बेबायदि मोननो हागौ एक्सेलेन्ट थाङाब्ला। स' बेहाय नोंथांमोना बेसेबां जायो नायदो टटेल दा बेसेबां काट अफ कमन जाना दङ बेनो जाबाय 29 and 30। 29, 30आ कमन जाना दङ ग्रेड 1नि थाखाय एबा 28आ 29आ कमन जाना दङ एबा 30आ। अके बे जाबाय मेल केन्डिडेट्स। स' बिनिफ्राय -3 and 2 जागोन फिमेलाव। अके स' बिदिब्ला 27, 28, 29आ ग्रेड 1आवहाय चान्सआ दङ टटेल। अके स' बेखौ नोंथांमोना जाहाथे लायो। स' दानिया जोंहा गार्डआव फरेस्ट गार्डआव HS पासआ एप्लाइ खालामनो हादों नालाय HS पासनिफ्राय डिग्री फार्स्टसिम बेयाव 10 पासआबो हायाखै बेखायनो बेयावबो बारा स्टुडेन्ट्स गैया। दा बिनि काट अफआ 30निफ्राय 32आ कमन जाना दङ ST हिसाबै बेनिफ्राय आनरिजार्भआव 35, 36 थांनो हागौ जुदि लाथारोब्ला। स' बेनिफ्राय बेवहाय 34 to 36 बे जाबाय नोंथांमोननि SC। अके SC
बेनिफ्राय OBC आव नोंथांमोना बेबायदिनो 34 35 36 बेबायदि थांनायनि चान्सआ दङ नाथाय लोगोफोर कमना बेयावबो 30 निफ्राय 32 स' बेबायदि नोंथांमोना लानो हायो आरो हमनानै मानोना लं जाम्पआव जुदि एक्सेलेन्ट लायोब्ला स' बेनिफ्राय रानिंआव हमना ला 11 12 लायोब्ला 31 and 32 स' बेबायदि कमन जाना दङ स' बेखौ नोंथांमोना टारगेट खालाम बेनिफ्राय एसे खमबो थाङो स' बेनिफ्राय AFPF आवहाय बैसोआ नै 18 निफ्रायनो 25 इयार्स आरो बेयाव 10 पास जानो हायो नालाय मेक्सिमाम स्टुडेन्ट्सआ बेयाव इलिजिबल जादों अके 10 पास HS पास डिग्री पास दा बिनि बैसोआबो एसे खम 18 निफ्राय 30 इयार्ससिम स' पस्टआ बेसेबां दं जों दानिया नायबावनोसै फैदो बे AFPF आवहाय बेसेबां काट अफ थांथावना स' टटेल पस्टखौ जों नायोब्ला 981 दङ बे जाबाय AFPF आवहाय आरो नोंथांमोनखौ जुदि सासे पस्टआवहाय साबा लेंहरोब्ला बेसेबां ओंखारो नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय नै दा बेनो जाबाय ओरैहाय 5 थाबाय बेनिफ्राय ओरैहाय 5 into 8 40 0 थाबाय स' नोंथांमोना 0 थाबाय एन्ड बेनिफ्राय 5 into 9 45 एन्ड बेनिफ्राय 49 स' 4905 दङ 4905 स्टुडेन्ट्सखौ लेंहरोब्ला स' बेसेबां काट अफ थांथावना बे 981 पस्टआव जुदि 1:5 लायोब्ला एग्जामनि थाखाय अके स' बेनिफ्राय बेयावबो एसेबां प्रेक्टिस खालामनो टाइम मोनाखै लं जाम्पआव जुदि लाथारोब्ला 20 आव 20 लानो हायोब्ला हमना ला एग्जाम्पल देन बेनिफ्राय रानिंआवहाय 12 लाबाय बा 13 लाबाय आरो बे जाबाय एसे हाइ लेभेलनिखौ लाथ'दों दा हमना ला 32 एबा 33 बेबायदि कमन काट अफ ओंखारना दङ ST हिसाबै खिन्थु मेक्सिमाम बेयाव एक्सेलेन्ट लानो हाखाया स' बेयाव नोंथांमोना खालि 30 प्लास लानांगोन बेयावबो जास्ट 32 33 बेयावनो मोनसे कमन जाना दङ जुदि थांथारोब्ला 33 निफ्राय 35 आनरिजार्भआवहाय स' बेखायनो जाहाथे नोंथांमोना मोजां बेखौ टारगेट लायो रानिंआव जेसेबां हायो नोंथांमोना प्रेक्टिस खालामबानो जाबाय आरो नोंथांमोना 11 12 13 खौ लाथारनांगोन बेनिफ्राय फिजिकेलखौ नोंथांमोना लं जाम्पखौहाय स' लं जाम्पखौहाय एक्सेलेन्ट लाथारनांगोन अब्ला स' काट अफआ 32 33 आव थांनायनि चान्सआ दङ बाट बिनि खमबो थांगोन माब्लाबा खम थाङो आरो माब्लाबा नोंथांमोना बारा थांनायखौ नुनो मोनो स' रिपर्टनिफ्राय मिथिनाय बादिब्ला बांसिन केन्डिडेट्सआ प्रेक्टिस गैया आरो लोगोसे खम काट अफ थांगोन बादि जाना दङ मानोना रानिंखौहाय मेक्सिमाम खारनो हायाखै आरो लोगोसे खम नाम्बार मोनदों नाथाय लं जाम्पखौ जुदि नोंथांमोना एक्सेलेन्ट लायोब्ला स' बेबायदि मोनगोन देन फिमेला 28 29 आव थागोन बा 31 थांथारोब्ला 30 दा बेबायदि सिस्टेमाव दङ स' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना जाहाथे मोजाङै खारो दा आं आसा खालामबाय बिनिफ्राय एसेबाबो आइडिया मोनबाय आरो नोंथांमोना जाहाथे मोजां खारो लं जाम्पखौ हानाय एसेबां 20 आव 20 लायो एन्ड पिएचडिआव 10 11 लाबाबो 30 31 आ कमन काट अफ जाना दङ दा बेनोमोन लोगोफोर दिनैनि आसाम फरेस्टनि माखासे एनालाइज भिडिअ स' बिनिफ्राय आं बुंनायनिफ्राय एसे खम बारा थांगोन आं बुंनाया फिक्स नङा बेखौ नोंथांमोना जाहाथे गाज्रि मोना आरो थाबैनो नोंथांमोना प्रेक्टिसखौ खालामो जाहाथे मोजाङै नोंथांमोना काट अफआव थांनो हायो